आंखौ नायफैनाय सेंग्रानि महरखौ साया माया नुनाय बायदि मोनदोंमोन आं। थारैनो बियो आंनि सेराव दंफैमारोमोन नामा? गैयाथ', माथो गैया जेरैथिंबो। हे इसोर, बिनि महरखौ गोसोखांबाय थादोंमोन आङो। जानांगौ बिनि महरानो साया माया नुजादोंसो आंजों, नाथाय बियो आंनि सेराव गैया। देलाय आं माबादि हाबा जागोन बेजोंहाय? नायनोनो हुलुमान बायदिसो। बेबायदि हौवाजों आं हाबा जानानै इसोर, आंनि लोगोफोरजों आं मिनिजोब जाखागोन। आंनि लोगोफ्रा मालाय गासिबो जा साइस हौवाफोरजों हाबा जादों, बेबायदि असाइस हौवाजों आं हारसिंल' बोरै हाबा जानांगौ जाखो? थैखाबायहाय आंनि लोगोफ्रा, आंजों लोगोखौनो जानाय नंथारा। मा खाफाल जाखो आंनि? मानो आं बेजों हाबा जागोन होननानै बुंनानै लाफ्लांखो? थैनानै थांब्लाबो आं बेजों हाबा जानो हानाय नङा। नाथाय दा आबैनि नारसिननायाव आं बिजोंनो जानो नांगोन। मानो होनोब्ला दिनै बिमा बिफा गैयैयाव बिबैयासो आंखौ फुसिदों। अह, सोर नों? रियान नों? औ दैजि, आं रियान। नाथाय रियान, नों बेयाव हरखाब आंनि सेराव, आरो नों आंनि सेराव मानो फैदों? दैजि, नोंखौ आं बादाव होनो होननानैसो बादाव होखादों। थारैनो नोंनिसिम आं फंसे बाथ्रा लानानैसो फैदों। बुंबाबा नों गाज्रि मोनगोन नामा? अ रियान, मा खोथा लानानै फैदों नों आंनि सेराव? गोख्रैनो बुंदो। आं बे साननैसो आं एसेबो मोजां मुडआव गैया। आं गावखौनो थर लानो हायाखै। गोख्रै बुंनानै अननानै आंनि सेरनिफ्राय ओंखारलांदो। दैजि, माथो नोंखौ सोरबा नायफैबायनो, नंगौ ना? हारे, बिसोर माब्रै मिथिखो? नंगौ होनलाय दैजि, नंमारगौ ना? नोंखौ सोरबा नायनो फैबाय होननाया नंमारगौ ना? औ, नंगौ नंनायालाय। नाथाय नों माब्रै मिथिखो रियान? नोंनो सोर खबर होखो? थायोब्रा, खबर होग्रा गोबां दङ। खोनाबाय आरो बिदिनो मालायफोरनि खुगानिफ्राय। थारैनो दैजि, सम आरो बोथोरजों आं थगायजाबाय। नोंखौ जेब्लानिफ्राय आं नुबाय थादोंमोन, बै समनिफ्रायनो आं नोंखौ नोजोर होबाय थायोमोन। आं साननानै दङमोन आरो एसे उनाव आं नोंखौ प्रप'ज खालामगोन। नाथाय आंनि नोंखौ नेनानै थानाया, नोंखौ प्रप'ज खालामगोननि समखौ नेनानै थानाया गोरोन्थिसो जाना थालांबाय। नाथाय नोंथ' मालाय सोरनिबासो जागलायलांबाय। रथ' रियान, मा रियान, नों आंखौ फसायखोमायोमोन? नों आंखौ प्रप'ज खालामनो नों नेनानै दङमोन? थारैनो रियान, नों मानो एथ' लेट खालामा? नों प्रप'ज खालामोब्ला हयथ' आं एक्सेप्ट खालामगौमोन। आरो दिनै आं जिबायदि अबस्थायाव गब्र'दों, बे अबस्थायाव आं गब्र'नाय नङामोन। दैजि, नों मा अबस्थायाव गब्र'दों? अन्नानै आंनो खोन्थानो हागोन ना? खोन्थानानैबोलाय दा मा लाब दंबावो? रियान, दा बेफोरखौ दोनथ'दो। नाथाय नों दा आंखौ मा सानदों? साननायाथ' नोंखौ लानानै गोबां साननायानो दङमोन। नाथाय दा मा होननानै फोरमायबावनो नोंनो? नों मालायनि जाखाबाय। दैजि, जायजोंनो थाङो जेरावनो थाहैयो हेपिल' थादो। नाथाय नोंखौ गोसो गोरबोजों आं फसायोमोन। रियान, रियान, थारैनो नोंनि सम नेनायखौ आं होनो होननानै सानो। रियान, जानांगौ आंनि गब्र'नाय गोसोनि लैथोखौ नों बोखांनो हागौ। दैजि, नों जायजों थांगोन बेजोंनो हेपि थादो। रियान। जाफुं, आं लिलि, नोंसानि न'खौ नागिर नागिर फैथारबाय आङो। जाफुं, दङ ना नों न'आव? ओइ जाफुं, दङ ना नों न'आव? आंखौ सोर गाबज्रि फैदों? जाफुं, आंसो लिलि। ए लिलि, हाबाब लिलि, नों जोंहानि न'खौ बोरै सिनायखो? ना नों जोंहानि न'खौ सिनायखायोमोन सिगांनिफ्रायनो? सिनायामोन, नाथाय नोंखौ गोबाव दिन स्कुलाव नायब्लाबो नुवाखै, नेब्लाबो नों सहैयासै। बेनिखायनो आङो माखासे लोगोफोरनाव सोङै सोङै नोंनि न'सिम फैबाय। औ नंगौथ' आरो गोबावानो जाबाय आं स्कुलाव थांनोनो हायाखै। जाफुं, मानो स्कुलाव थाङाखै नों एथ' गोबाव? लिलि, जोंहानि आफाया थैबायना, बेनिखायनो आं स्कुलाव थांथ'वाखै। थांगोन र' साननैसोनि उनाव। औ जाफुं, खबरखौथ' मोनदों नोंसानि आफायाबो थैबाय होननानै। बेनिखायनो आंबो सानखादों नों स्कुलाव फैयाखैदां होननानै। थेवबो गोसोआनो मानियासै, मानोबा आं नोंखौ होसोबोथारबाय। ओमफ्राय लिलि, मानोथो आंखौ नागिर नागिर जोंहानि न'आव फैलायथारखो? जाफुं, नै बेखौ लाखिलाय आरो फराय। बेखौ नोंनो होनो थाखाय नेनानै दङमोन, नाथाय नों सहैयासै। हर, हाबाब मा बुस्थु बेलाय? जाफुं, मा बुस्थु बियो? नों फरायनानै नायदो। जाफुं, बेखौ फरायखांनायनि उनाव नोंनिफ्राय माबा मोनसे रिप्लाइ मोनगोन होननानै आं आसा थाबाय। नोंखौ गोबाव दिन नुवाखै, क्लासाव नेबाबो मोनाखै, बेनिखायनो नोंनि न'आवनो फैनाय जाबाय। जाफुं, आं थांफिननोसैबो। लिलिया मा होफैखो आंनो? जाफुं बाबा, सोरजों रायलायबाय थादो नोंलाय? सोर फैदोंमोन आफा? नोंखौ सोरजोंबा रायलायबाय थानाय खोनादों आं। बोरोथो, माथो रावबोआनो गैया। माबायै, क्लासनि लोगो सासे फैदोंमोन। क्लासाव गोबाव दिन नुयैखायनो बियो आंखौ न'आवनो खबर लाफैदों। आरो बियो नायलाय मा लेखा होलांदों। आंथ' बारा मोजां फरायखांजोबनोबो हाया। आयै नोंनो फरायलाय न', मा बियो? माथो एफा गिदिर लेखा बेलाय? जानो, गोबावबो जाबाय नालाय स्कुलाव थांनो मोनिया, बिनिखायनोसो सारमोनासो न'खरनिसिम माबाफोर दैथायहरदोंदां। देलाय फरायलाय। कारेन्टबो गैया, बेयाव थाबाय थानो हाला आफा, गरम, जोबोर गरमथार। फै बाहेराव दंफां सायख्लुमाव जिरायनानै फरायनो।
आयै गोसा गोसा फरायदै आंबो खोनानाय बायदि। लिलि दैमारि ए जाय मानसिया होफैदों माने बिनि नामा लिलि आरो ना? औ आयै लिलि। रलाय फरायनि आं मा माथो लिरदों। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जाफुंनायनिसिम बावहरग्रोबाय। आफा लाभ लेटार नङाथ'? मा लाभ लेटार आयै? आइ नों गोसा गोसा फरायनाल' हो आं खोनासंगोन। बाबा दे नों बेखौ खोनासंनोबो नांला। आं फरायनानै उनाव नोंनो खोन्थासिगोन दे मोजांनो फोरमायसिगोन। नों थांदो। दे होमबालाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जाफुंनायनिसिम बावहरग्रोबाय। जाफुं नों मा सानगोन आं बेखौ जेबो मिथिया, नाथाय आंनि गोसोखौ आं हमथानो हायैयाव आरो आंनि गोसोखौ आं बुरखायना दोननो हायैयाव दिनै नोंनो थाखाय बे गांसे लाइजामखौ लिरनाय जाबाय। हाबाब सोर लिरो बिलाय? आंनि फिसालानि थाखाय एथ' गलिग्रा आंनि फिसालानो लाइजाम लिरना हरलायलायदों। आंनि फिसालायानो एथ' उन्दै, बे सिख्लायाथ' उन्दैसो जाथारगोन बे। इसोर मा जाबावगोन दानि जुगाव एथ' उन्दै उन्दै गथ'फोरानो लाइजाम लिरनोसो सोलोंबाय फरायनायाव गोसो होआलासे। दालाय मा लिरबावदों फरायनि आं। जाफुं जि दिनाव आं नोंनो थाखाय लाइजामखौ लिरनानै होनो लानानै फैयो बै दिनाव नोंखौ आं क्लासाव नुनो मोनासै। गोसोआ अमासि दरमासि बिदिनो थांबाय माखासे सम। जेब्ला गोसोखौ आं हमथाना लाखिनो हायासै लोगोफोरनाव सोङो जे जाफुङा मानो फैयाखै, अब्ला लोगोफोरा आंनो फोरमायो जाफुं बिफाया थैबाय होननानै। जाफुं जोबोर दुखुनांथावनि बाथ्रा। जेब्ला नोंनि आफानि खबरखौ खोनादों आंबो दुखु मोनदों, नाथाय मा खालामनो, सोरबा थांनो गोनाङा थांबाय, बेखौ आरो मा खालामबावनो। गोसोआव दुखु मोननानै दङ आरो बै दिननिफ्रायनो नोंखौ आं क्लासाव नुनो मोनाखै। बे लाइजामखौ नोंनो होनो आं बेसेबांबा नेनानै दङमोन। नोंखौ नुनो मोनैयाव आरो नोंखौ लोगो मोनैयाव आं थानो हायासै। गिया हसिया लाजिया दिनै नोंनि न'आव फैनानै आं बे लाइजामखौ नोंनो गथायबाय। जाफुं लाइजामनि थांखिया बेनो। मोनथिया नों आंखौ मोजां मोनो ना मोना, नाथाय आं नोंखौ बेसेबांबा दिननिफ्राय गोसो सिङाव नोंखौ बसायखोमाबाय थायो। नों जेब्ला लोगोफोरजों गेलेयो आं दलद जिरायनानै नोंखौ नायगोमायो। नों जेब्ला सोरजोंबा रायलायनानै मिनियो, नोंनि मिनिनायखौ नुनानै आंबो हारसिं मिनिनानै लायो। मोनथिया नोंनि फाव, नोंनि महर, नोंनि मेगन, नोंनि रायलायनाय, नोंनि थानाय गासैबो आंनि थाखाय मानोबा आबिर गोनां। जाफुं आं गोसोखौ गरायनो हाया नोंखौ आं मानो एथ' मोजां मोनो, आरो आं फेरायफिननानै लानोबो आं हानाय नंला आं दे नोंखौ एसेबां मोजां मोनो। जाफुं आं नोंखौ मोजां मोनो। थारैनो नों जुदि आंनि लाइजामखौ फरायनानै नोंबो आंखौ मोजां मोनोब्ला आंनि थाखाय नों गांसे लाइजाम लिरनानै होनो हागोन। आसा खालामनानै थायो, नेनानै थायो नोंनिफ्राय गांसे लाइजाम मोनफिनगोन होननानै। जाफुं लाइजामनि गेजेरजों नङाब्लाबो बे गाहायाव होनाय नम्बराव कल खालामनानै आंजों रायलायहरनो हागोन। हाबाब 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 सोर लिलि जाखो बेलाय? आंनि फिसालानि थाखाय न'आव फैलायनानै लाइजाम लिरना होफैलायनो। जाफुं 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 ओरै फैलाय। आयै फरायखांजोब्बाय? मामोन देलाय आयै आंनो खोन्थादोलाय। औ आफा जाफुं आं फरायबाय, फरायनानै बुजिजोब्बाय। नों खोनासं, आंनि बुंनायखौ नों खोनासंनानै ध्यान होनो नांगोन। जाफुं बे लिलि होननाय सिख्लायालाय माबायदि? अ आयै लिलिनि खोथा आं नोंनो खोन्थानोसो सानदोंमोन, नाथाय आं बावनानै दङ। थारैनो आयै लिलिया सासे जोबोर मोजां सिख्ला बियो। माब्रै मिथिखो नोङो बेदे मोजां होननानै? मा नों बिजों सानफ्रोमबो लोगोसे थाबाय थायो नामा? आयै थोद बिसोरो मालाय हिन्जावसा हिन्जावसा जिरायो, जों हौवासा हौवासा जिरायो। नङा आयै सानसेखालि बेबायदि जादों। आं जोबोर दै गांदोंमोन। बै दिनाव लोगोफोरा रावबो दैखौनो लाबोआखै। बियो ना दैजों लोगोसे गावनि जानो लाबोनाय टिफिनखौबो आंनो होदों। बे दिनाव आङो टिफिनबो लाङाखैमोन। जाबायदि ओंखाम उखैदोंमोन, ओंखाम उखैनानै आं गोबाल' गोबाल' मोनलायदोंमोन। बियो ना आयै गावनि उखैनायखौ दोननानै गावनि टिफिनखौ बियो गाव जायालासे आंनो होदों। आयै बियो बेबायदिनो सोरबा माबा मोनसे एसे उसुबिदायाव गोलैयोब्ला बियो गाव हेफाजाब होयो। आरो ना आयै जेब्ला क्लास लाबाय थानाय समाव सारा आंखौ लिरनो होदोंमोन, नाथाय आं लिरनो हायाखैमोन। नाथाय बे लिलिया जोबोर फरायनायावबो मोजां। बियो आंनो हाखु दाखु लिरनानै होयो आरो आं सारनि आखाइनिफ्राय रैखा मोनो बुजानो।
जियानो जा आफा बे लिलि ना मिलि बिनिफ्रायनो जेसे हायो गोजानाव था आरो मालाबाबो बिनि माबा मोनसे होनाय बेफोरबायदिखौ दाजासै मिथिया नोङो नोंनि आफाबो गैला आं नोंखौ बेसेबां खस्थ' फरायहोबाय थादों दा नोंनि बिबाना मा मोजां फरायनाय आरो आंखौ थैजासिम नों फिसिनाय नों मोजां फरायब्लासो आंखौ नों फिसिनो हागोन नों मोजां फरायब्ला आंखौ फिसिनो हागोन बेनिखायनो आल्थु फाल्थु गोसो नों जेरावबो दाहो फरायनायावल' गोसो हो बेयाव लिरदों नोंनि आइनो फरायनो हो खोनासं जाफुङा आंखौ जोबोद डिस्टार्ब खालामो जेसे हायो बेखौ आंनिफ्राय गोजानाव थानो हो नङाब्ला बेखौ सानसे प्रिन्सिपालनो खोन्थानानै बुहोगोन होननानै लिरनानै दोनदों मा लिलिया बेबायदि लिरदों आं लिलिखौ माला डिस्टार्ब खालामखो लिलिया गावसो आंसो थाफैबाय थायो बियो आंखौ बिदिसो फासायनो नागिरबावदों दिनैनिफ्राय बिजों थैनोबो रायलायला औ नों थारैनो बेजों फंसेबो रायलायनो नांला थगायाब्ला उपाय गैला बे एफा उन्दैनि गथ'आ जेरैबायदि दा लाइजाम लिरलायनानै हरलायदों ना हाबाब बे लाइजामखौ दे फिसालाया आंनो फरायहोफ्लांबाय मोजाङानो जाबाय बे फरायनाय मोनब्लाथ' बेबोथ' लिरनानै हरफिनथारगौमोन थारमाने बिसोर गोसोथोलायगौमोन बेनिखायनो बिसोरखौ जेसे हायो गोजान खालामहोनो नांगौ आयौ फिसाला सासेल' उन्दै बैसोआवनो जामब्रबा मा जानांगौ ओरैनोबा हौवायानो गैखाला थैस' थांस' फिसालाखौल' आसासै हा रिजि लोमजादों ना माथो बेबायदि उन्दुग्लांनानै दङ आयं लोमजायाखै आं माबा मोनसे खोथासो गोथौहै सिन्था खालामनानै दङमोन मा दाखालि नायफैनाय सेंग्रानि खोथा माब्ला हाबा जानो मोनगोन जादों नङासै नङा आयं थारैनो बेनि खोथाखौथ' आं गोसोखौनो खांखाया दिनै मोनसे खोथा खोनानानै फैबावबाय आं मा खोथा आयं थारैनो आयं नों गोसोखौ जोबोर उगुल थुगुल खालामदों नङासै आयं नों जबान होखाबाय जेब्ला जबानखौ आरो नों दा सिफायसै नोंनि गोसोखौनो फिदिंफिननो नांला नों सिख्ला मानसि मान सनमाननि खोथा दं आरो बेजों लोगोसे न'खरनिबो मान सनमान दं नों गावनि सनमानखौबो बासाय आरो न'खरनि सनमानखौबो बासाय खाफालाव जिया जाया लिरनाय दं बेखौसो मोनखागोन नङा आयं बोरै जानो आं बे सेंग्राखौ एसेबो फसायाखैनोब्ला फसायै मानसिजों थांथाबनानै उनाव बांसिनसो प्रब्लेमा फैगोन बेनिखायनो स्रा जानायानो मोजां दिनै आं जेब्ला एसे बाहेरायाव ओंखारलाङो आंजोंनो समान फरायनाय सासे सेंग्रा बिनि मुङानो रियान बियो दिनै आंखौ लोगो हमफैदों आरो बुंनानै लादों जे डेजि आं नोंखौ मोजां मोनोमोन नोंखौ प्रप'ज खालामनो माखासे सम आरो बोथोर नेबाय थानायावनो नों दिनै मालायनि जागलांबाय होननानै जोबोर दुखु फोरमायदों बेफोरलाय आरो जाखायो सेंग्रा सिख्ला बैसोआव बेफोरखौ सानबाय दाथासै नङा आयं मानोबा नायफैनाय सेंग्रानि खोथायाथ' बादानो बै रियानि खोथा बाथ्राफ्रासो दिनै आंनि गोसोआ सौदुबाय थादों थारैनो बे रियाना आंखौ जोबोर मोजां मोनो आरो बियो जोबोर मोजां सेंग्रा आरो आं सानो बै नायनो फैनाय सेंग्राजों थांस्लायस्लाय रियानजों थाङोब्ला रियाना आंखौ बांसिन गोजोन होगोन आरो आं बेजों बांसिन सुख सान्ति थानो मोनगोन आयं बे खोथाखौ आरो आबैनो खोन्थानानै हो आबैया रागा जोंखागोन बेखौ आं मिथिगौ बे रागा जोंब्लाबो जिब्लाबो आं बै सेंग्राजों हाबा जाया बुंनानै हो जे बे रियान होननाय सेंग्राखौसो बिजों बे हाबा जागोन होननानै बे जेखियानो जेखि बुङा मानो बे आंखौ हरगोनल'सो नाथाय हरनानै सान्तिखौ सोर लागोन आंसो जुदि आं बेजों थाना सान्तिखौनो मोनाब्ला बे हरनायनि मा मुलाम्फा आबैया संसार जाया आंसो जागोन बेनिखायनो आङो आंनि फसायनाय आरो आंनि गोसो गोरोबनायजोंसो आं हाबा जागोन खोन्थाना हो आबैनो